खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बिश्वनाथ जिल्लायाव साब्रै सिखारिफोरखौ हमनो हादों। हमजानाय सिखारिफोरनि मुङा फारियै अजित दास, पदुम हाजरिका, धनीदीप सयकिया आरो दीपांकर बर'। रिपर्टनि बायदिब्ला सिखाव फलानफोरा काजिरङा माहारियारि पार्क आरो टाइगार रिजार्भआव थसेल' गं थानाय गान्दाखौ गावथारनो थांखि लादोंमोन। बे खौरांखौ सुलुंनिफ्राय मिथिनो मोननानै क्राइम रेन्ज आरो पुलिस बिफाना जथायै बिश्वनाथ जिल्लानि बेहालियाव सिग्रोमदोंमोन। बेयावनो सिखारिफोरखौ हमनो हादों होननानै बिश्वनाथ पुलिसा टुइटारनि गेजेरजों फोसावदों। जोंनि एमएलएफोरा बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ बुथारनायनि मावथांखि लागोन नामा? बर'नि गेदेर सोमावसारनायखौ दैदेननानै रायजो राजानि भट मोननानै बिटिसिनि चिफ जानाय प्रमद बर' बिथाङा आसाम सरकारनि बर' बिजोंखौ फोजोबस्रांनो थांखि लानायखौ मदद होगोन नामा? बे सोंथिखौ खालामदों बर' थुनलाइ आफादनिफ्राय। आसाम सरकारा केबिनेटआव लानाय माखासे थांखिनि हेंथायै भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो एबसुनि बानजायनायाव सुबुं सांग्रांथि मेल खुंदों। आसाम केबिनेटआव लानाय थांखिखौ बोखांनानै लाफिननो थाखाय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' आरो गाहाय नेथारि प्रशान्त बर' बिथांमोनहा आसाम सरकारखौ गोख्रों रावजों दाबि खालामदों आरो बेनि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, प्रमद बर' आरो BKWACनि गाहाय बिथांमोननोबो गोसोखां बिलाइ गथायदों होननानै फोरमायथिदों। लोगोसे बिथांमोनहा गोख्रोङै बुंथिबावदों दि आसाम केबिनेटआव आसामाव फरायसालिफोरखौ सोरखारि खालामला होननानै जि थांखि लादों बेखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हाया आरो बियो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि हेंथा आरो बे थांखिखौ आसाम सरकारा थाबैनो बोखांनानै लाफिनाबा रायजो राजाफोरखौ लाफानानै सोमावसारगोन होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो आसाम सरकारा बर' बिजोंखौ फोजोबनो थाखाय जि थांखि लादों बेखौबो बोखांनानै लाफिननांगौनि दाबि खालामो। मानोना बर'फोरा हारि हिसाबै थांनानै थानो थाखाय गोबां सोमावसारदों आरो गोबां सुबुंनि जिउ बावनो गोनां जादों। बेनि उनावसो बर' बिजों मोननो हादों आरो 9थि शिडिउलाव जायगा मोननो हादों। नाथाय बर' बिजोंखौ फोजोबस्रांनो थाखाय सरकारा दा जि खैसार खालामदों बेखौ गनायनो हाया होननानै फोरमायथियो आरो बर' रायजो राजाफोरनि अनसायनाय मोननानै बिटिआर सरकारखौ सालायनाय आरो BKWACखौ सालायनाय बिथांमोनहा आसाम सरकारनि बे थांखिनि हेंथायै गोख्रों राहा लानो नांगौ होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो आसाम केबिनेटआव लानाय थांखि जेरै गिबियाव आसामनि मोनफ्रोमबो जिल्लानि गंबानिफ्राय गंद' मिक्स मिडियाम हाई स्कुल आरो हायार सेकेन्डारि फरायसालिफोरखौ इंराजि बिजों जाबसिननानै CBSE कर्स खालामनो थांखि लादों। बेनि अनगायैबो साफ्रोमबो एमएलएफोरा गाव गावनि बियाबाव थानाय बर' नङाबा एसामिस बिजोंनि गंसे फरायसालियाव इंराजि बिजों जाबसिननानै CBSE कर्स खालामनो थांखि लादों। बे थांखिजों लासैनो बर' आरो एसामिस बिजोंनि फरायसालिफोरा जोबस्रांलांगोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो थाखो 3निफ्राय बिगियान आरो सानखान्थि आयदाखौबो इंराजि बिजोंनि खालामनानै बर' आरो एसामिस बिजोंनि LP फरायसालिफोराव 50% आयदाखौनो इंराजि बिजों खालामनो थांखि लादों। जायफोर थांखिफोरा गनायजाथाव नङा आरो आसाम सरकारनि बेफोर थांखिजों बर' राव थुनलाइ आरो हारि हिसाबै थांनानै थानाया गिदिर अलखद जागोन होननानैबो फोरमायथिबावो बिथांमोनहा। ULBनि मुङाव नंखायै एनकाउन्टार खालामजानाय जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोननि सायाव थार बिजिरनायनि थाखाय मैया नैथि हियारिंमोन। बे हियारिंआव बर' वमेन जास्टिस फरामनिफ्रायबो बाहागो लादोंमोन। बेयाव बाहागो लानानै डक्टर अनजालि दैमारि बिथाङा फोरमायथिदों दि थांनाय बोसोरनि 18 सेप्तेम्बराव क'क्राझाराव जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोनखौ ULBनि मुङाव जि नंखायै एनकाउन्टार खालामनाय जादोंमोन बेनि सायाव नायबिजिरनो थाखाय वान मेन कमिसन दानाय जादोंमोन आरो बे जाथायनि सायाव वान मेन कमिसननि मासिगिरि जयेन्त नार्लिकार बिथाङा नायबिजिरगासिनो दं आरो बिनिनो मैया नैथि हियारिंमोन आरो बे नायबिजिरनायाव पुलिसनि नंखायै एनकाउन्टार खालामनाया फोरमान जागासिनो दं होननानै फोरमायथिदों बिथां अनजालि दैमारिया। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोनखौ नंखायै एनकाउन्टार खालामनायनि सायाव बिथांमोननि एक्सिडेन्ट जानायनिफ्राय लानानै फेक एनकाउन्टार खालामजासिम गोबां फोरमान दं। जेरै बिथांमोन सानैया पुलिस थानायाव 10 घन्टानि बांसिन थादोंमोन जेराव गोबां पुलिसफोरबो दंमोन। बेबायदियाव बिथांमोननिफ्राय माबोरै 9 ग्रेनेड आरो 2 पिस्तल मोननो हाखो। बेनि अनगायैबो बिथांमोननो हेन्डकाफ गानहोनानै हाग्रा बारियाव लांनाय जादोंमोन। बेबायदियाव पिस्तलजों गावनानै खारनो नाजादोंमोन होननानै पुलिसा सल' बानायदोंमोनब्लाबो सल'आ गोरोबाखै होननानै बुंथिदों। बेनि अनगायैबो थारैनो जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोनहा ULBनि सोद्रोमा मारमोनब्ला बिथांमोनखौ एनकाउन्टार खालामनायनि उनाव बिथांमोननि न'खरनि सोद्रोमाफोरनो सोरखारा बोरै साख्रि होनो हाखो
मानोना हाथियार लाग्रा आफादनि जायखि सोद्रोमायानो एनकाउन्टार जायाथों मानो बिथांनि नखरनिनो जायखिजाया सोरखारि साख्रि अरायथा साख्रि एबा अरायथा नङि साख्रि एबा दैलि बेसिस साख्रियानो जायाथों मानो सोरखारा साख्रि होनो हाया। जुदि हाथियार लाग्रा आफादा सोरखारजों गोरोबथायाव फैबाय अब्लासो रायलायनायनि गेजेरजों साख्रिखौ सोरखारा होनो हायो। बेनिखायनो जोंसार मुसाहारि आरो जन कुमार ब्रह्म बिथांमोननि नखरनि सोद्रोमाफोरनो बिटिसि सोरखारा साख्रि होनायजोंनो बेनो फोरमान जायो बिथांमोनहा ULBनि सोद्रोमा नङामोन आरो बेबायदिनो गोबां फोरमान दं जाय फोरमानफोरखौ वान मेन कमिसननि मासिगिरिनो गथायनाय जाबाय होननानै फोरमायथियो आरो आसा खालामो बेनि गेजेरजों थार बिजिरनायखौ मोनगोन होननानै बुंथियो डक्टर अनजालि दैमारि बिथाङा। गावनि बिसिखौ देनानै बुथारनायनि उनाव दैयाव फोजावहरनाय गोथै देहाखौ बोखांनो हाबाय। गावनि फिसायानो बिसिखौ देनानै बुथारनाय जाथाया क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय थाइगेरगुरि गामियाव जादोंमोन। फिसायनि मुङा बिष्णु बसुमतारी आरो बिसिनि मुङा सोदोमस्रि ब्रह्म। मिथिनो मोननाय बायदिब्ला गुबुननि नखराव हाल जांख्रा जानानै जौ फेनानै बिष्णु बसुमतारीया न'आव फैनानै दावराव दावसि खालामफैदोंमोन। बेयावनो बिसिखौ खर'आव देनानै बुथारदोंमोन आरो बेनि उनाव न' साखाथियाव थानाय दैयाव गारहरदोंमोन। दा बिथांनि गोथै देहाखौ दैनिफ्राय बोखांनो हाबाय। क'क्राझार जिल्लायाव फिन गुन्डागिरि। क'क्राझार जिल्लानि धुब्रि सिमायाव सयबारियाव सोलिदों गुन्डागिरि टेक्स। गुन्डागिरि टेक्स होयैनि थाखाय ट्राकखौ बुफाय बुसि खालामदों दुथांफोरा। जाथायनि सायाव गारि सालायग्रा बिगोमा आरो मेनेजारा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा गासै 100नि गोबां ट्राक दं आरो बिथांमोनहा सालाखाथियाव थानाय NTPCनिफ्राय सिमेन्ट बानायग्रा मुवाखौ ट्राकजों गासैबो नर्थ इस्ट आरो सोनाब बंग'नि सिमेन्ट फेक्टरिफोराव रानथिङो। नाथाय थांनाय दान मोननै सिगांनिफ्राय माखासे दुथांफोरा मेनेजारनाव कल हरनानै रां दाबि खालामहरदों। रां दाबि खालामग्राफोरा गावसोरखौ फरायसा आफादनि होननानै सिनायथि होदोंमोन नाथाय बबे मोनसे फरायसा आफादनि बेखौ सिनायथि होआखै। सिनायथि होआखैब्लाबो रायलायनायनि गेजेरजों आख्रासु एबा खसरासमुंसि फरायसा आफादनि होननानै हमदांनो हादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि दुथांफोरा बेनि सिगांबो रां दाबि खालामखांबायमोन आरो सिगां रां दाबि खालामनायाव होदोंमोन नाथाय बे नैथि खेब रां दाबि खालामनायाव रां होआखैमोन जायनि थाखाय दुथांफोरा हुमखिबो होखादोंमोन। बेबायदियैनो मोनानि समाव ट्राकजों सिमेन्ट बानायग्रा मुवाखौ लानानै थांबाय थानाय समावनो माखासे जौ लोंनाय दुथांफोरा आखायाव सिखा आरो लावथि बायदि बायदि लानानै ट्राकखौ लाखिनानै रां दाबि खालामदोंमोन आरो रां होयियाव ट्राकखौ बुफाय बुसि खालामनायजों लोगोसे गारि सालायग्राफोरखौबो बुदों आरो ट्राक सिङाव थानाय गोनां लेखा बिलाइफोरजों लोगोसे रांखौबो लुथिदों होननानै फोरमायथिदों। जायनाखि ट्राकनि गासैबो डकुमेन्टफोरा मोजाङैनो दंजोबोमोन आरो GSTबो होयो। ट्राकआवबो नांनायनि बारा लेरथायबो दैखाङाखै। बेनि थाखायनो लामायाव रैखाथि होनो थाखाय प्रशासनखौ खावलायो आरो दुथांफोरखौ हमनो थाखाय सोरखारनिसिम दाबि दैखाङो। फोरमायथिबावनाय बायदिब्ला दुथांफोरा गासै गं 6 ट्राकखौ बुफाय बुसि खालामदों आरो गं 20 ट्राकखौ थिनहरफिनदों। बेनि अनगायैबो दुथांफोरा गुन्डा टेक्स हिसाबै गंफ्रोमबो गारिनिफ्रायनो 2000 राङै दाबि खालामो होननानै फोरमायथिबावदों बिथांमोनहा। UKनि बार्मिंहामाव जानाय कमनवेल्थ गेम्सआव आसामनिफ्राय फिन सासे गेलेगिरिया सनानि मेडेल देरहासारनो हादों। बिथांनि मुङा नयनमणि सयकिया। बिथाङा वमेन्स लन बल टीमआव साउथ आफ्रिकानि हेंथायै गेलेदोंमोन जेराव भारतनि हानजाया साउथ आफ्रिकाखौ 10 ग'राव फेजेननो हानानै सनानि मेडेल देरहासारनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला लन बल्सआव भारतआ मेडेल देरहासारनो हानाया बेनो गिबि खेब। बेनि सिगां बे गेलेनायाव भारतआ माब्लाबाबो मेडेल देरहासारनो हाफेराखैमोन। बे गेलेनायाव सनानि मेडेल देरहानो हानायनि अनगायैबो भारतनि मेन टेबल टेनिस टीमाबो सनानि मेडेल देरहासारनो हादों। भारतनि हानजाया सिंगापुरनि हेंथायै गेलेदोंमोन जेराव 3-1 ग'राव सिंगापुरखौ फेजेननो हादों। मैयानि समाव मोननै सनानि मेडेल देरहासारनो हाबावनायजों भारतआ दासिम गासै 5 सनानि मेडेल देरहासारनो हाबाय। सनानि मेडेलनि अनगायैबो 96 केजि खथायाव गासै 346 केजिनि लिरथाय दैखांनो हानानै बिकास ठाकुर बिथाङा सिलभार मेडेल देरहासारनो हादों आरो बिथांनि अनगायैबो भारतनि मिक्स बेडमिन्टन टीमाबो सिलभार मेडेल देरहासारनो हादों। बेजों भारतआ गासै 5 सिलभार मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि अनगायैबो 3 ब्रन्ज मेडेल। गासै बे गेलेनायाव भारतआ दासिम 13 मेडेल देरहासारनो हाबाय। जोबनायाव दङ UKनि बार्मिंहामाव जानाय कमनवेल्थ गेम्सआव मोननो हानाय मेडेलफोरनि आपडेट। अस्ट्रेलिया हादरानो दासिम बयनिख्रुइबो बांसिन मेडेल देरहासारनो हाबाय गासै 106। बेनि मादाव 42 सनानि मेडेल, 32 सिलभार मेडेल आरो 32 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ इंलेन्ड 31 सनानि मेडेल, 34 सिलभार मेडेल आरो 21 ब्रन्ज मेडेल। गासै 86 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि उनाव दङ निउजिलेन्ड
गासै 22 मेडेल देरहासारनो हाबाय 13 सनानि मेडेल 9 सिलभार मेडेल आरो 6 ब्रन्ज मेडेल बेनि उनाव दङ कानाडा 11 सनानि मेडेल 16 सिलभार मेडेल आरो 19 ब्रन्ज मेडेल गासै 46 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि उनाव दङ साउथ आफ्रिका 6 सनानि मेडेल 5 सिलभार मेडेल आरो 5 ब्रन्ज मेडेल गासै 16 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि उनाव दङ इन्डिया 5 सनानि मेडेल 5 सिलभार मेडेल आरो 3 ब्रन्ज मेडेल गासै 13 मेडेल देरहासारनो हाबाय दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों